खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै उदालगुरिनि डिमाकुसिनि खाग्राबारियाव सानसेनि हाबाफारिजों अमा थावख्रि फेस्टिभेला जानानै थांबाय जेराव गोबां आर्टिस्टफोरजों लोगोसे गोबां नायगिरिफोराबो बेयाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव उदाङै जौ जुवा सोलिनायखौ लानानै सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो फोरमायथिदों दि अमा थावख्रिखौ रैखाथि होनायनि मुङाव मिउजिक फेस्टिभेल खुंनाया बाखनायथावबा बेखौ बरायो नाथाय बेयाव उदाङै जौ जुवा फाननाया गनायथाव नङा जायखौ सोंखारियो होननानै बुंथियो बिथांमोना लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि अमा थावख्रि फेस्टिभेलाव उदाङै जौ गला होनाय जादों जौ लोंनाय जादों दाउ दाउदैनि जुवा होनाय जादों नाथाय फैबाय थानाय समाव अमा थावख्रि फेस्टिभेल बा जायखिजाया फोरबो खुंनायनि मुङाव जौ जुवा सोलियोबा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथा होगोन होननानैबो बुंथियो दिनै बोसोरनि जोबथा सान अदेबानि 31 डिसेम्बर गाबोन अखानायैब्लानो गोदान बोसोर जागायगोन गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ जाहाथे गोजोनै रंजायो बेनि थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो लावखार ओंखाम जानाय समावबो जाहाथे बयबो आब्रुथि लाखियो आरो गोजोनै जाहाथे रंजायो बेनि थाखायबो खावलायनाय थाबाय मानोना बे लावखार ओंखाम जानायनि सानफोराव गुबुन गुबुन जाथाय जानाया सोराङाव फैदों लामा सामाफ्राव गारि मटरनि जाब्रबथाय जानानै गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जानायनि अनगायैबो बुथारनाय जाथाय जानायाबो सोराङाव फैदों थांनाय 25 डिसेम्बर बर'दिन सानाव लावखार ओंखाम जानो थांनायनिफ्रायनो सासे सुबुङा गोमानानै दंमोन दा बिथांनि गोथै देहाखौ सानबानि उनावसो मैया बोखांनो हाबाय धर्मेन्द्र नाथ मुंनि सुबुंनि गोथै देहाखौ मैयानि सानाव फुख्रिनिफ्राय बोखांनो हाबाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोख्रों धरना होनायनि उनाव आरो पुलिस प्रशासनखौ गोबां नारसिननायनि उनावसो धर्मेन्द्र नाथनि गोथै देहाखौ मैयानि सानाव फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 25 डिसेम्बराव लावखार ओंखाम जानो थाखाय रङियानि मालदापारानि आश्रम साखाथियाव थांदोंमोन धर्मेन्द्र नाथ मुंनि सुबुङा जेराव बिजेपिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफोरनि गारियाव सौख्रांलायनाय जाथाय जादोंमोन जायखौ लानानै नांलायलायनाय जादोंमोन मोननै दोलोनि गेजेराव बेनि उनावनो बिजेपिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफोरा धर्मेन्द्र नाथखौ लांनानै बुथारहैदोंमोन आरो गोथै देहाखौ दोनखुमानो थाखाय फुख्रियाव गारनानै दोनदोंमोन नाथाय बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव पुलिस प्रशासना धर्मेन्द्र नाथनि गोथै देहाखौबो बोखाङाखैमोन आरो दायनिगिरिफोरखौबो हमाखैमोन उनाव रायजो राजाफ्रा गोबां नारसिननायनि उनाव गोबां धरना होनायनि उनाव आरो पुलिस थानाखौ बेंखननायनि उनाव पुलिसा गिबियाव सानै दायनिगिरिफोरखौ हमदों बेनि उनाव बिथांमोनाव सोंनाय फिनाय लानानैनो धर्मेन्द्र नाथनि गोथै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला बे बुथारनाय जाथायाव हिमांशु काकति आमुल्य आरो मणि काकति मुंनि सुबुंनि आखाइ दंमोन दा पुलिसनि जेयाव सानैया नांबाय आरो सासेखौ दासिमबो हमनो हायाखै बिटिआर खुंथाया कमिउनिटि भिजन डकुमेन्ट बेखेवबाय बिटिआराव थानाय गुबुन गुबुन हारि गासै 26 हारिनि जेंना जेंसिखौ लानानै भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा बेयाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरनि अननायाव बिजेपि आरो UPPL दोलोआ थांनाय 4 बोसोर सिगां सोरखार दादोंमोन बेनि सिगां बड'लेण्डनि थासारिया मोजां नङामोन जेराव गिनाय दंमोन फैबाय थानाय समाव राव हारिमु आसारखान्थि हा हु बेफोर रैखाथि जागोन ना जाया बेखौ लानानै गिनाय दंमोन बेनिखायनो संबिधानाव थाखानाय बायदि जे जों बयबो हारियानो समान मोनथाय दं बेखौ गोनांथि होनानै जोंनि सोरखारा खामानिखौ मावदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ आरो गुबुन हारिनि आफादफोरा सोरखारनो गोसोखां बिलाइ गथायनायनि सायाव फरायसंनानैनो गुबुन गुबुन हारिनि जेंनाखौ लानानै भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों होननानैबो फोरमायथियो जायनाखि 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जागोन बेनि थाखायसो प्रमद बर' सोरखारा भिजन डकुमेन्टखौ दिहुनदों नामा बेखौ लानानै गोबांनि गोसोआव सोंथिबो बेरखांदों बेनि फिननायखौबो होदों प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थिनिखौ लानानै भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जायाखै गोलाव सम सोमावसारनायाव जों जेरै मोगा-मोगि जाबोदों थिग बेबायदिनो गुबुन हारिफ्राबो जाबोदों बेनिखायनो गुबुन हारिनि सुबुंफोरा जाहाथे जेबो गोरोन्थि सानलाया लोगोसे गोरोबनानै खामानिखौ मावलांनो हायो बेनि थाखायनो बिथांमोननि भिजन बा थांखि बा नोजोरखौ लानानै भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ
मन्दिराव फुजा होग्रा फुजारि आरो गुरुद्वारनि ग्रान्टिफोरनो दानफायाव 8,000 रां दान बान्था होनो थाखाय बिथांखि लाबोदों सरकारा। फुजारि ग्रान्टि सम्मान योजना बिथांखिनि गेजेरजोंनो दिल्ली सरकारा बे बिथांखिखौ बे अनसुंथाइखौ होनो थाखाय फोसावदों। मन्दिराव फुजा होग्रा सुबुंफोरनो फुजा होनानै होग्रा फुजारिफोर आरो गुरुद्वारनि ग्रान्टिफोरनो दानफायाव 8,000 राङै होनानै बिथांमोनखौ मान बावनाय जागोन होननानै फोरमायथिदों दिल्ली सरकारा। आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अरविन्द केजरीवाल बिथाङा बे बिथांखिखौ फोसावदों। बिथाङा बुंथिदों दि फुजारिफोरा समाजनि गोबां खामानि मावबोदों, नाथाय बिथांमोनखौ रावबो सोरखार बा दोलोआनो गोनांथि होबोआखै। बेनिखायनो बिथांमोनखौ मान बावनो थाखाय दानफायाव 8,000 रां होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों। फुजारिफोरा जोंनि सुखुनि समावबो न'आव फुजा होफैयो आरो दुखुनि सम जेरै सोरबा सुबुं थैयोब्ला बे समावबो जों बाहागो लाफानानै जोंनि न'खराव फुजा होफैयो। बेनि अनगायैबो फुजारिफोरा जुगे जुगेनिफ्रायनो जोंनि नेम निथि आसार खान्थिखौ लाखिबोदों। बेनिखायनो बिथांमोनखौ मान बावनो थाखाय दानफायाव 8,000 राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आम आदमी पार्टीनिफ्राय। इउएसनि बारग' प्रेसिडेन्ट जिम्मी कार्टार बिथाङा जोबथा हां लाबाय। 100 बोसोर बैसोआव बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथाङा इउएसनि 39थि प्रेसिडेन्टमोन। बिथाङानो 100 बोसोराव जोबथा हां लानाय इउएसनि गिबिसिन प्रेसिडेन्ट जानो हाबाय। राजखान्थिनि फोथाराव फैनायनि सिगां बिथाङा बादामनि आबाद मावोमोन। बेनि उनाव बिसायख'थियाव देरहासार जानो हानानै बिथाङा इउएसनि प्रेसिडेन्ट जादोंमोन आरो सुबुंथिनि गोबां खामानि मावदोंमोन। दा बिथाङा गावनि बैसो जानाय समाव जर्जियायाव थानाय गावनि न'आवनो फाहामथाय लागासिनो दंखायोमोन, नाथाय बिथाङा जोबथा हां लाबाय। बे न'आवनो बिथांनि बिसि रसालेनाबो 96 बोसोर बैसोआव थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दानाव जोबथा हां लादोंमोन। बारग' प्रेसिडेन्ट जो बिडेन बिथाङाबो बारग' प्रेसिडेन्ट जिम्मी कार्टारनि जिउ गोमानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों आरो बुहुमनि एक्सट्रा अर्डिनारि दैदेनगिरिखौ खोमानानै लानो गोनां जाबाय होननानै गावनि दुखु मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसे जिम्मी कार्टार बिथाङा सुबुंथिनि गोबां खामानि मावदोंमोन। बेमार गैयै खालामनाय, गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन, सुबुंथिनि मोनथायनि सायाव खामानि मावदोंमोन, गोग्गो बिसायख'थि खुंनाय आरो न' गैजायैफोरनो न' होनाय, बेफोरबायदि गोबां समाजनि खामानि मावदोंमोन होननानै फोरमायथियो। पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाया दिनै जोबथा सान। दिनैनि गेजेराव जुदि पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाबा टेक्स होग्राफोरनिया गोबां जेंना जानो हागौ। गुबुन गुबुन ट्रेन्जेक्सन खालामनायावबो जेंना जानो हागौ। बेनिखायनो टेक्स होग्राफोरा जाहाथे दिनैनि सानावनो पेन कार्डखौ आधार कार्डजों जाहाथे लिंक खालामो, बेनि थाखाय इनकाम टेक्स बिफाननिफ्राय बिथोन होदों। जायनाखि रायजोआव लुथिनाय जाथाया गोबां बांगासिनो दङ, पेन कार्डनि गेजेरजों गोबां लुथिनाय जाथाय जायो। बेनिखायनो पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामोब्ला दुथांफ्रा लुथिनायाव गोब्राब जागोन। बेनिखायनो गुबुननि पेन कार्ड आरो पार्सनेल इनफरमेसनखौ बाहायनानै जाहाथे दुथांफ्रा थगायनो हाया, बेनि थाखायनो पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो थाखाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ इनकाम टेक्स बिफानखौ बिथोन होदों। बे लेखायै इनकाम टेक्स बिफाननिफ्रायबो दिनैनि साननि गेजेरावनो पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो थाखाय बिथोन होदों। इनकाम टेक्सनि इ-फाइलिं पर्टेलाव थांनानै क्विक लिंक अप्शनाव थुनानै पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो हागोन। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोर फैनाय गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोजोनथाव रादाब। 3 जानुवारिनि सिगां बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बायदि बायदि अफार। शाइन 100 मटरसाइकेल बायोब्ला 2,000 रां केशबेक मोननो हागोन। SB 160 मटरसाइकेल बायोब्ला 2,000 रां केशबेक मोननो हागोन। बेनि अनगायैबो 3 जानुवारि 2025नि सिगां मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा 3,000 रांबो सेभ खालामनो हागोन। लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला ल' डाउन पेमेन्ट अदेबानि खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन। लोगोसे एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे ब्लेंकेटबो मोननो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो गोबाव खालामखो, थाबैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।